ज्योतिस्वरूप खुलुमबाय। दिनैनि बे ब्रह्म गियान चेनेलाव जोङो सासे सावरायगिरि मोननो हादों। बिथाङानो जाबाय गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टनि मानगोनां आफादगिरि डक्टर अजित बर'। बिथांनि सायाव जोङो दिनै मोनसे गोदान आयदा लानानै फैदों। बेनो जाहैबाय उन्दै बैसोआव जुलि जानाय। बेयो मोनसे समाजारि जेंना। बेनि सायाव जोङो दान्दिसे सम सावरायगोन। दा गिबियावनो आङो मानगोनां बिथां डक्टर अजित बर' बिथांनिसिम आंनि सिबिनाय खुलुमनाय आरो गाहाम हामलायनायखौ गिबियाव जासिग्रोबाय। खुलुमबाय। दा मिथिनो मोन्दों गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टआ नैबे समाव गोबां जायगायाव मोनसे फोसावदिंनाय हाबाफारि नोंथांमोना मावबाय थादों। दा उन्दै बैसोआव जुलि जानाया मोनसे समाजारि जेंना। बेयो मानि थाखाय समाजारि जोंनि गेजेराव माबायदि जेंना? उन्दै बैसोआव हाबा जानाया समाजनि थाखाय मोनसे गेदेर जेंना। मानो होननानै बुङोब्ला गिबियावनो आं बुंगोन उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला बिनि बिमा जानायनि हमनानै ला सासे हिनजावसाया उन्दै बैसोआव हाबा जाबाय। उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला बिनि देहानि बोलोआ बिमा जानो हानायनि गोहोआ खम थायो। बे बिमाया गावहानो जुदि बोलो गोरा नङाब्ला फिसा जोनोम होनाय समाव बिमानि देहाया गेग्रेबगोन, गोबां रोखोमनि जेंना जागोन आरो लोगोसे बे बिमानि गथ'आबो मोजां मेलेमनि मोजां देहानि नङाबो जानो हागौ। बेनि थाखाय जोंनि समाजाव सासे गोग्गो फुंखा सुबुंनि आंखाल जागोन। जाय हिनजावसाखौ जोङो मिजिं थिदोंमोन जोंनि समाजनि सासे गोरों सुबुं जानांगौ, जोंनि समाजनि सासे अफिसार जानांगौ, बेबायदि जाय मिजिंखौ जों लादोंमोन उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला बे हिनजावसाया लेखा फरायनायखौ नागारनोबो हागौ। उन्दै बैसोआव हाबा जानानै बियो लेखा फरायनायखौ नागारोब्ला जोंनि समाजनिफ्राय गोरों सासे सुबुं अनजिमानि खम जाहैलायबाय। बे बेलायाव उन्दै बैसोआव हाबा जानानै जुदि फरायनायखौ नागारोब्ला अब्ला जोंहा सासे गोरों सुबुंनि खहा बेबो जाखाबाय। दा बेखौ नुनानै माखासे उन्दै गथ'फ्राबो सोलोंनो हागौ। आंनि लोगोआ बा उमुखनि फिसाजोआ हाबा जाबाय, अब्ला आं जानोसै। सासे सुबुंनि गुबुंले साननाया रोजा रोजा सुबुंनि साननायखौ गुबुंले खालामनो हागौ। सासे सुबुंनि मोजां फंसे बाथ्राया रोजा रोजा सुबुंखौ मोजां खालामनो हागौ, थुलुंगा खालामनो हागौ। दा उन्दै बैसोआव हाबा जानायनि बेलायाव जोङो बयबो सांग्रां जानांगोन। हौवासायानो जा बा हिनजावसायानो जाया, गिबियाव बिनि थांखिया जानांगोन फरायनायनि उनाव बियो गावखौ गोरों खालामनानै गावनि आथिङाव गसंथानो थाखाय सोलोंथाइ लानांगौ। बेनिफ्रायसो हाबाखौ बियो साननांगौ। हाबानि थाखाय रावबो हाखु दाखु जानाङा। हाबाया जाखागोन सानसे समावब्लाबो। हौवासानि बेलायावनो जा हिनजावसानि बेलायावनो जा जों बैसोखौ जों नायनांगोन। हिनजावसानि बेलायाव खमसे खम 18 बोसोर बैसोआव जाथारनांगोन बियो, आरो हौवासानि बेलायाव खमसे खम 21 बोसोर जाथारनांगोन। बियो खमैनो बेनि सिगां जायोब्ला बिनि गोसोनि जे साननाय, गोसो बिगियान जायखौ जोङो साइक'लजि, बियो मेच्युर नङा, बैसो जायाखै। उन्दै बैसोआव सासे गथ'नि समाजारि गुन बियो आबुं जायाखै। बिनि आबेगखौ हमथानो हानाय जि गोहो बेखौ बियो आबुङै मोननो हायाखै। माया मोजां माया गाज्रि बेखौ बियो सानस्लाबनो हाया। बेनिखायनो उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला गोबां रोखोमनि जेंना फैगोन। बेयाव गावनि सोलोंथाइयाबो आद्रा जानो हागौ, न'खरावबो बियो दुखु लाबोनो हागौ, समाजावबो बियो दुखु लाबोनो हागौ। गोबां रोखोमनि गथ'फोरखौ बिसोरनि गोसोआव बियो गुलाय गुजाय लाबोनो हागौ। खारन बियो सासे समाजनि मोनसे एग्जाम्पोल जागोन, गाज्रिनि एग्जाम्पोल। दा जोङो समाजखौ फोसाबनो थाखाय जोङो बयबो साफा साफा
लिभिं एग्जाम्पल थांनानै थानाय मोनसे बिदिन्थि जानो हायोब्ला बै सासे मोजां सुबुंनिफ्राय रोजा रोजा सुबुङा थुलुंगाखांनो हायो दा जोङो बेखायनो साननांगोन दा सरकाराबो मोनसे थांखि दंखायो सिगांनिफ्रायनो दंखायो जोंनि आयेनावबो दंखायो उन्दै बैसोआव लेबार मावनो मोना उन्दै बैसोआव हाबा जानो मोना हाबा जायोब्ला बेयो आयेननि बेरेखा समाजारि बेरेखा हाबा बिदि दंखाथारो नाथाय जोंनि गेजेराव सांग्रां जायाखै सांग्रां नङा आरो खायफा मिथिसेयावबो मिथियै बादि बे गोरोन्थि खामानिखौ मावबोगासिनो दङ जायनि जाहोनाव दिनै जोंनि समाजाव गोबां रोखोमनि जेंना फैदों दा हमनानै ला जोंनि समाजाव जोंनि रांखान्थि हालोदखौ मोजां खालामनो थाखाय जोंनो गोरों फुंखा सुबुं नांगौ गोरों सुबुं नांगौ नाथाय बियो उन्दै बैसोआव हाबा जानानै स्कुलबो फरायलाब्ला कलेजबो फरायलाब्ला बियो मा गियान मोनगोन अब्ला बियो रांखान्थि बिथिङावबो बिहोमा होनो हानाय नङा समाजारि बिथिङावबो बियो जेबो बिहोमा होनो हानाय नङा दा मोनसे सोंलु बे आयेननि नोजोराव माबायदि आयेननि बेरेखा उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला जाय उन्दै बैसोआव हाबा जागोन बेबो दायनिगिरि जाय हाबा होगोन बेबो दायनिगिरि जाय बिहामजो लायगोन बेबो दायनिगिरि जाय बिहामजो हरगोन बेबो दायनिगिरि गासिबो दायनिगिरि बे बिथिङाव जोंनि समाजखौ नोंथाङा मा खावलायो बे बिथिङाव आंथ' बुंगोन दिनै मानसिफ्रा अख्राङाव बिरबायदों दिनै मानसिया माउन्ट एभारेस्टआव गाखोनो थाखाय सान हर सिमां नुदों दिनै मानसिया गावखौ गोरों खालामनो थाखाय सान हर लेखा फरायदों दिनै मानसिया साइन्टिस्ट जानो सिमां नुदों दिनै मानसिया एर'प्लेन बिरहोदों दिनै मानसिया लैथो सिङाव सानस्रिदों जोङो बे उन्दै बैसोआवनो थाबथानानै उन्दै बैसोआवनो हाबा जानाय बाथ्राखौ जों गोसोआव लाबाय थायोब्ला जों बेयावनो थाबथाबाय थायोब्ला जोङो माब्लाबाबो अख्राङाव जों दावबायहैनो हानाय नङा माउन्ट एभारेस्ट जों गाखोनो हानाय नङा दिनै नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं रायजोफोरनि सिगाङाव जर'खायै फरायसाफोरनि सिगाङाव बेखौ बुंगोन माखासे बिजाबफोरखौ फराय ओरैबायदि बिजाब दङ जाय बिजाबखौ नोङो गासैखौबो बिलाइखौ फरायनाङा मोनसेल' बिलाइखौ फरायोब्लानो नोंनि गोसोआ थुलुंगाखांगोन आंनि आखायाव गांसे बिजाब दङ नैबे जाहैबाय आइ एम मालाला बे सिख्लासाया आंनि थाखाय सासे रल मडेल बियो सासे मुस्लिम सिख्ला बियो लुबैदों गावसोरनि हादोराव थानाय उन्दै उन्दै गथ'फ्रा गासिबो लेखा गोरों जानांगौ बियो लुबैदों गासिबो गामिया जौगानांगौ गासिबो समाजा जौगानांगौ गासिबो न'खरा जौगानांगौ बयबो गोरों जानांगौ दा बिनि दाया बेनो जाहैबाय उग्रपन्थीनि नोजोराव उग्रपन्थीया बेखौ खर'आव गावदों मानो गावदों जे मालाला इउसुफजाइया लुबैदों गासिबो सिख्लासाफ्रा लेखा गोरों जानांगौ खिन्थु उग्रपन्थीनि मथेब्ला हिन्जावसाफ्रा लेखा गोरों जानो मोना सोलोंथाइ लानो मोना दा मालाला इउसुफजाइया मोजां खामानि मावनायनि थाखायनो बेखौ खर'आव गुलि गावदों उग्रपन्थीया गावदों नाथाय मोनसे बाथ्राखौ गोसोआव लानांगोन उग्रपन्थीनि गुलिया मालाला इउसुफजाइखौ गिहोआखै उग्रपन्थीनि गुलियाव बियो गिनानै न' सिङाव बियो जिरायनानै थायाखै बियो बुंदोंसो उग्रपन्थीनि गुलिया आंखौ बुथारनो हाया उग्रपन्थीनि गुलिया आंखौ जेबो सिगिनो हाया नाथाय आंखौ थुलुंगासो होदों दिनैबो बे खामानि मावगासिनो दङ जायनि जाहोनाव गोबां रोखोमनि थासारिया मोजां हेल्दि जाबाय चेन्ज जाबाय मोजां बिथिङाव दिनै फैगासिनो दङ दा बेनिखायनो मालाला इउसुफजाइ मोनहा समाजनि थाखाय मा मावदों उन्दै बैसोआव बे हाबा जायाखै उन्दै बैसोआव हाबा जानायखौ बे होबथादोंसो लेखा गोरों जानांगौ होननानै बे थुलुंगासो होदों दा बेनिखायनो आं खावलायगोन फरायसुलिफोरखौ माने जेनेरेल नलेज फरायनांगौ थाखोनि बिजाबनि अनगायै जि बाजाराव मोनो बेखौ गाव जायखौ कम्फर्टेबल मोनो इंराजि मिडियाम बर' मिडियाम जायखौ मोजां मोनो बेखौ फरायनांगौ आंनि आखायाव दङ नै मोनसे बेयो जाहैबाय आंनि बिजाब गथ'सा बिसम्बि बेखौ आङो साहित्य एकाडेमि मोननो हादों बे बिजाबाव नाथाय साहित्य एकाडेमि दि बे बिजाबाव मोनदों बेनि थाखायथ' आंहा गोजोननाय दंखायोसै नाथाय बे साहित्य एकाडेमिनिख्रुइ बांसिन दा ओरैबायदि आंनो मोजां मोजां मेसेज हरदों फरायसुलिफ्रा जे बे लेखाखौ आंनोबो नांगौ
आरो आङो बुंदों बे लेखाखौ जाय फरायसुलिफ्रा मोजां रोखोमनि फरायगोन बे एसेब्लाबो थुलुंगा मोननो हागोन आरो सानसे समाव आङो गावनि फैसाजों आङो बाय पस्ट आङो एड्रेस लायै आङो गोबां हाजार आङो लेखा हरदों गथ'फोरनो दा नाथाय समनि आंखालाव आं साफा सानैनि दासिमबो हरनो हायाखै दासिमबो बिहरदों आंनि इउटुब चेनेलाव खायफा बिहरदों आंहाबो मोनसे इउटुब चेनेल दं डक्टर अजित बर' होननाय दा बेयाव आंहा गोजोननायसिन दङ जे फरायसाफ्राबोदि माने आंनि बाथ्राखौ खोनासंदों आंहा बेयाव गोजोननाय दङ आरो आं उन्दै बैसोआव हाबा जानाङा होननानैबो आं भिडिअबो हगारदों बेयाव आंनो मेसेज हरदों आरो गथ' गथायफ्रा सापर्ट खालामदों आरो मोजां मोनदों आंखौ थुलुंगागिरि हिसाबै बिथांमोनहा एक्सेप्ट खालामदों आरो सोरबाथ' आंखौ बुंदों इउ आर माइ बेस्ट फादार होननानै आंखौ बुंदों थ' बेयाव आंहा गोजोननाय दङ दा बेनिखायनो आं बुंगोन फरायसुलिफोरखौ मानसि गेदेरफोरा मा बुंदों बेखौबो मोजाङै खोनासंनांगौ मानसि गेदेरफ्रा मा मावदों बेखौबो मोजाङै नोजोर होनांगौ बिमा बिफाया एक्सपिरियेन्स गोनां मानसि सानदुं अखायाव बिसोरो भुगिबोदों दा बेनिखायनो बिमा बिफाया मा मोजां बुंदों बेखौबो खोनासंनांगौ फोरोंगिरिफ्रा मा फोरोंदों बेखौबो खोनासंनांगौ समाज मोनसेया गोग्गो जानो गोनांब्ला जोङो माखासे बिथिंखौ नोजोर होनो गोनां जायो जेरैहाय जोंनि समाज न'खर जोंनि जिथु समाज बेबस्था पुर'हितफ्रा उन्दै बैसोनि हिनजावसा हौवासाफोरखौ हाबा होनो गोनां जायो खारना जाहैबाय लाबोनानै दोनखानाय हिनजावसाखौ हाबा होनो थाखायल' पुर'हितखौ लेंहरनाय जायो बेनि बेलायाव माबाफोर राहा होगोन नामा पुर'हितआ जिहेतु बिसोरखौ हाबा होनो थाङोब्ला मोनसे आयेननि बेरेखा हाबा मावनाय पुर'हितआबो मावफानाय जायो बेथ' आं दहायनो बुंदों पुर'हितआबो दायनिगिरि न'खराथ' दायनिगिरिखा हाबा जानो थाखाय रावबो हाखु दाखु जानाङा बिमा बिफायाबो हाखु दाखु खालामनाङा गथ' गथायफ्राबो हाखु दाखु खालामनाङा बेयो मोनसे बिराद गिदिर दाय जोङो मिथिनांगोन फरायसुलिफोर जे साफ्रोमबो बिमा बिफाहा बांसिनहानो मोजां मोनसे मिजिं दङ आंनि फिसालाया डक्टर जाथों आंनि फिसाजोआ अफिसार जाथों बेहा मोनसे मिजिं दङ बेबायदि मिजिंखौ साफ्रोमबो बिमा बिफाया लानांगोन साफ्रोमबो पुर'हितफ्राबो लानांगोन बेबायदि मिजिंखौ लायोब्ला जों मोनसे फरायसाफोरनो गथ' गथायफोरनो जों थुलुंगा होनो हागोन जों गथ' गथायखौ जों बुंनो हानांगोन गथ'फोर जोंहा मोनसे मिजिं दङ बे मिजिङानो जाहैबाय नों मोजां मानसि जानांगौ बे जोंनि मिजिं दा बेबायदि जोंनि मिजिंखौ जों गथ'फोरखौ जों फोरमायनानै जों होनो हानांगोन गथ'फ्रा थुलुंगानाय मोनगोन आरो बिमा बिफाहा जुदि जेबो मिजिं गैयाबा जेबो सिमां थायाब्ला अब्ला बेयाव मोनसे गुबुंले थासारिया फैखागोन गथ' गथायफोरखौ फोरोंनो थुलुंगा थांहोनाय नङा न'खरनि मोजां थासारि लाबोनांगौ बेनि फारसे साननाय नङा दा बेनिखायनो बयबो सांग्रां जानांगौ बिमा बिफा सांग्रां जानांगौ पुर'हित सांग्रां जानांगौ दैदेनगिरि सांग्रां जानांगौ आरो जों सांग्रां जायोब्ला फरायसुलिफ्रा डेफिनेटलि सांग्रां जागोन आरो मोनसे खोथाखौ आं बुंबावगोन सासे उन्दै बैसोआव सासे हिनजावसाया हाबा जाबाय बेखौ जों दाय होयोब्ला जेंनाया बेयाव सुस्रांजानाय नङा सासे हौवासाया उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला बेखौ जों साजा होयोब्ला बेखौ जों रायोब्ला बेखौ जों दायनिगिरि बुङोब्ला बेयाव जोंहासो गोरोन्थि जागोन जोङो बिसोरनो लामा दिन्थिनो हानांगोन जोङो बिसोरनो मोजां गियान होनो हानांगोन जोङो बुंनो हानांगोन नैबेखौ माव नैबेखौ दा माव ओरैबायदि बुं ओरैबायदि दा बुं बेखौ जों दिन्थिनो हानांगोन मानो होननानै बुङोब्ला उन्दै बैसोआव बिसोरो मोजां रोखोमनि गुवारै साननो हानायनि बिसोर केपासिटि थाया दा जोबथारनायाव बेखौ सुस्रांनायनि राहा लामाफोरखौ नोंथाङा फोरमायलांबाय दा जोबथारनायाव गासै फरायसुलि आरो जोंनि समाज नोंथाङा बेखौ माबायदि मोननो हास्थायो माबायदि नुनो हास्थायो आं लुबैयो साफ्रोमबो उन्दै गथ'फ्रा लेखा गोरों जानांगौ सोरबा मास्टार जा सोरबा प्रफेसर जा सोरबा बिजनेसमेन सोरबा आबाद माव माने थांनानै थानायनि जि लामा बे एग्रे बेग्रे नाथाय बेखौ मावनो हानायनि नोंहा गावनो सोलो थानांगोन स्किल थानांगोन फरायसाफ्रा जुदि जोंनि नोजोराव गाज्रि आखल आखु दिन्थियोब्ला जोंनि गोसो गोरबोआ दुखु मोनो बिमा बिफाया दुखु मोनो जोंनि नोजोराव सोरबा गथ'आ जुदि सुइसाइड खालामोब्ला सोरबा जुदि ड्राग एडिक्टेड जायोब्ला सोरबा उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला सोरबा गोदाव सोराव जायोब्ला जों बेखौ जोबोरै दुखु मोनो दा बेनिखायनो आङो फरायसाफोरखौ खावलायदों जे गाज्रि लोगोनिफ्राय गोजानाव था मोनसे
गावनि साननायफोरखौ अर्गेनाइज खालाम गथा खालाम ओरैबायदि गथा खालामनो हायो जे उमुगा मा मावदों उमुगा बोरै प्रफेसर जानो हाखो उमुगा बोरै बिल्डिं बानायनो हाखो उमुगा बोरै मोजां मानसि जानो हाखो बेफोरनिफ्राय सोलोंनांगौ बे मावनो हायोब्ला आं मानो हाया बे हायोब्ला आं मानो हाया खिन्थु गावखौ बेलेगजों दारुजु सोरबा सासे मानाला इउसुफ जाया बिदि जाबाय बा सोरबा सासे माउन्ट एभारेस्ट गाखोबाय आंबो गाखोनो हागोन बेखौ बिदि दारुजु माने आंनियावबो माबा मोनसे स्किल दङ माबा मोनसे केपेबिलिटि दङ गोहो दङ बेखौ लानानै बे गावनि गोसोनि मोजां मोननाय गावनि सिमां गावनि गोहो बायदि बे आवगायलांनांगोन माने बेलेगजों दारुजु नैबे बेलायावल' बेलेगखौ रायखां जे उमुगा हायोब्ला आंबो निसय माबा मोनसे हागोन बेखिनि गोजोननाय थाबाय गेदेमा बिथांनिसिम दा बेसेन गोसा समखौ बे जोंनि सावरायनायाव दान्दिसे सम होनायनि थाखाय बिथांनिसिम ब्रह्म गियाननि जानानै रोजा रोजा साबायखर थाबाय दा दिनैनि बे जिथु उन्दै बैसोआव हाबा जानाय मोनसे समाजारि जेंना बेखौ लानानै साफ्रोमबो लाइमोन फरायसुला फरायसुलिफोरनो बिथाङा जोबोर मोजां खेंफोरथिखौ होलांबाय दा बे समाव आङो गेदेमा बिथां डक्टर अजित बर' बिथांखौ बे समाव जोङो बिदाय होनो सानबाय दा गोजोननाय थाबाय परम ब्रह्म ज्योतिस्वरूप